आमेरिकाया हुमखि होब्ला नर्थ करियानि दैदेनगिरि किम जं उनआ गोहो दिन्थिदों आरो गिथावना बेलिस्टिक मिसाइलखौ लन्च खालामदों। आमेरिकानि हुमखि होनायनि सानसे उनाव नर्थ करियाया हवासं-15 गेजेर हादोरमायारि बेलिस्टिक मिसाइलनि आनजाद नायनानै बयखौबो सोमोनांहोदों। गुबैयै बियो करियानि बयनिख्रुइबो गोलावसिन जानथायनि मिसाइल। करियान सेन्ट्रेल निउज एजेन्सिया बुंदों दि आनजादखौ किम जं उननि बिथोन होनायाव नायनाय जादोंमोन। बेनि बिरनाया सिगांनि आनजाद नायनाय जायखिजाया मिसाइलनिख्रुइ गोलावसिनमोन। KCNA बायदिब्ला नर्थ करियानि दैदेनगिरि किम जं उनआ आनजाद नायनाय थावनियाव दंमोन। एजेन्सिया किमखौ मुंख'नानै बुंदों दि बे आनजादा मोनसे आरजाथाव रौनिया हाबाफारिमोन आरो बियो नर्थ करियानि गावनि सुथुरफोरनि खामानिफोरनि फिननाय होनो थांखिखौ दिन्थियो। सानसे सिगाङाव साउथ करियानि रौनिया इन्टेलिजेन्स एजेन्सिया आयेन दागिरिफोरनो बुंदोंमोन दि नर्थ करियाया गावनि स्निथि परमाणु आनजादनि थाखाय थियारिफोरखौ आबुं खालामबाय जानो हागौ आरो जुथाइ रायजो आमेरिकानिसिम सौहैनो हानाय गोलाव जानथायनि मिसाइलनि आनजाद नायनायनि खाथिसिनाव सौहैनोबो हाबाय जानो हागौ। नर्थ करियानि मोनसे गेजेर हादोरमायारि बेलिस्टिक मिसाइल हगारनाया बोसोरसेनि उनाव बेनि गिबि आनजाद नायनाय। बे हाथियारखौ आमेरिकाखौ सिगिनो थाखाय बानायनाय जादों आरो आमेरिकानि बिसायख'थिनि सिगां बेखौ आनजाद नायनाय जादों। वाशिंटनआ रासियानि खसाब गाननाय नर्थ करियानि रौनियाफोरा इउक्रेननि फारसे दावगालांगासिनो दं होननानै सांग्रांथि होनायनि उनाव नर्थ करियाया बे आनजादखौ नायदोंमोन। आमेरिकाया हुमखि होब्ला नर्थ करियानि दैदेनगिरि किम जं उनआ गोहो दिन्थिदों आरो गिथावना बेलिस्टिक मिसाइलखौ लन्च खालामदों। आमेरिकानि हुमखि होनायनि सानसे उनाव नर्थ करियाया हवासं-15 गेजेर हादोरमायारि बेलिस्टिक मिसाइलनि आनजाद नायनानै बयखौबो सोमोनांहोदों। गुबैयै बियो करियानि बयनिख्रुइबो गोलावसिन जानथायनि मिसाइल। करियान सेन्ट्रेल निउज एजेन्सिया बुंदों दि आनजादखौ किम जं उननि बिथोन होनायाव नायनाय जादोंमोन। बेनि बिरनाया सिगांनि आनजाद नायनाय जायखिजाया मिसाइलनिख्रुइ गोलावसिनमोन। KCNA बायदिब्ला नर्थ करियानि दैदेनगिरि किम जं उनआ आनजाद नायनाय थावनियाव दंमोन। एजेन्सिया किमखौ मुंख'नानै बुंदों दि बे आनजादा मोनसे आरजाथाव रौनिया हाबाफारिमोन आरो बियो नर्थ करियानि गावनि सुथुरफोरनि खामानिफोरनि फिननाय होनो थांखिखौ दिन्थियो। सानसे सिगाङाव साउथ करियानि रौनिया इन्टेलिजेन्स एजेन्सिया आयेन दागिरिफोरनो बुंदोंमोन दि नर्थ करियाया गावनि स्निथि परमाणु आनजादनि थाखाय थियारिफोरखौ आबुं खालामबाय जानो हागौ आरो जुथाइ रायजो आमेरिकानिसिम सौहैनो हानाय गोलाव जानथायनि मिसाइलनि आनजाद नायनायनि खाथिसिनाव सौहैनोबो हाबाय जानो हागौ। नर्थ करियानि मोनसे गेजेर हादोरमायारि बेलिस्टिक मिसाइल हगारनाया बोसोरसेनि उनाव बेनि गिबि आनजाद नायनाय। बे हाथियारखौ आमेरिकाखौ सिगिनो थाखाय बानायनाय जादों आरो आमेरिकानि बिसायख'थिनि सिगां बेखौ आनजाद नायनाय जादों। वाशिंटनआ रासियानि खसाब गाननाय नर्थ करियानि रौनियाफोरा इउक्रेननि फारसे दावगालांगासिनो दं होननानै सांग्रांथि होनायनि उनाव नर्थ करियाया बे आनजादखौ नायदोंमोन। मोनसे गोजोनथाव फोसावथाय। नोंथाङाबो फुजानि मुङाव गोदान गानग्रा जोमग्रा बायनो गोसो दं नामा? फुजा बोथोराव नोंथाङाबो गोदान गानग्रा जोमग्रा गाननो गोसो दं नामा? फुजा बोथोरनि मुङाव गोदान गानग्रा जोमग्रा बायनो गोसो गुदुं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। क'क्राझार सहराव US पल', प्युमा आरो किलार ब्रेन्डआव सोलिगासिनो दङ फुजा बोथोरनि अफार। नंगौ, क'क्राझार सहरनि बिशाल मार्केटनि साहा जेडी रडनि साखाथियाव थानाय US पल', प्युमा आरो किलार ब्रेन्डनि गलायाव दासान्दि सोलिगासिनो दङ फुजा बोथोरनि अफार। US पल', प्युमा आरो किलार ब्रेन्डनि हौवाफोरनि गानग्रा जोमग्रा जेरै लंपेन्ट, शार्ट, टि-शार्ट, जुथा, टपि बायदि बायदि गानग्रा जोमग्राफोरखौ बायोब्ला नोंथांमोनहा मोनगोन डिसकाउन्टजों लोगोसे अफार। बिब्दिब्ला नोंथांमोन गोबाव खालामालासे खनसे भिजिट खालामदो क'क्राझारनि US पल', प्युमा आरो किलार ब्रेन्डनि गलायाव। लोगोसे लानानै थांदो नोंथांजों गोरोबनाय समायना रमायना गानग्रा जोमग्राफोर। US पल' आरो पुमानि मेनेजार जोंनाव दा बर्थमान फुजानि अफार सोलिगासिनो। मोननै अपसन दं कास्टमारनि थाखाय अफारा। US पल' जुदि 8000 नि मार्केट खालामोब्ला 1000 नि केशबेक दं आरो जुदि केशबेकखौ लायाब्ला 5000 नि बेक फ्रि मोनगोन।
आरो जुदि नोङो बिनि बारा लाबावोब्ला जुदि 10,000 एबाब लायोबा 13,000 नि लायोब्ला 2,000 केशबेक दं आरो जुदि 17,000 एबाब जुदि लायोब्ला ट्रलि बेग फ्रि मोनसे फ्रि दं आरो जोंनि बे US Poloआवहाय आरो लोगोसे जोंना बेजों लोगोसे पुमानि दङ पुमा शुसआव दं बर्तमान बाय 1 20% अफ बाय 2 25% अफ आरो लोगोसे एप्रिल्सआवबो दं दा जोंनाव बे अफारा सोलिबाय थागोन टिल खालि फुजासिम सोलिगोन आरो बे अफारा जों মই এখন টেইলাৰৰ মেনেজাৰ হয় আৰু এইটো লোকেশ্যনটো হ'ল আপোনাৰ বিশালৰ ওচৰত পাই যাব আপুনি বৰ্তমান মোৰ ইয়াত অফাৰ চলি আছে 3,999 পাৰ্চেছ কৰিলে আপুনি 500 লেছ পাব আৰু 5,999 আপুনি যদি পাৰ্চেছ কৰে তেতিয়া আপুনি 1,000 লেছ পাব আৰু যদি 4,999 যদি আপুনি মানে পাৰ্চেছ কৰে তেতিয়া আপুনি 2,000 লেছ পাব কাষ্টমাৰসকলক মই এইটো মানে জনাব বিচাৰিছোঁ যে মোৰ ইয়াত মোটামুটি ভাল কালেকশ্যন আছে টি চাৰ্টৰ কালেকশ্যন তাৰপিছত চাৰ্ট জিন্স মানে এভেইলেবল আছে মোৰ তাতে ইয়াত আপুনি যিটো মানে যেতিয়া স্লিম ফিট এংগেল ফিট যিটো আপোনাক ফিট লাগে জিন্সৰ সেইটো আপুনি এভেইলেবল মোৰ তাতে পাই যাব